जयनिं हाबाफारि जादों बेयाव बेसेबांसो सुबुंफोरा जयेन जागोन? प्राय 864 बाहाय जयेन जादों आरो बे जयेन जानायनिफ्राय नुनो मोन्दों जे दतमायाव इउपिपिएलआ जोबोद गोख्रों जाबाय आरो जायफ्रानाखि इउपिपिएलजों गैयामोन बिसोरबो बुजिनानै दिनै इउपिपिएलजों दाबासो दतमा ओनसोला डेभेलप जागोन, नङाबा बियो माने जौगानायनिफ्राय बाहेरायाव थाबाय थानांगोन, माने डिप्राइभ जाबाय थागोन, बेखौ बुजिनो हादों आं। ओंखायनो दिनैनिफ्राय आं सानो जे फैगौ 2025नि जानो गोनां सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिटिसिनि इलेक्सन, बावहाय माने दतमाया देरहासार जागोन आरो दतमानिफ्राय देरहासार जानानै सरकाराव बाहागो लानानै दतमानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हागोन होननानै आं सानो। दिनैनि बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरनो सानो? आं रायजो राजाफोरखौ खावलायदों, दा राजनिति खालामदों माने जौगानायनि थाखाय खालामनांगौ। दा जिहेतु आन्दलन गैया मा गैया, खिन्थु दा जौगानाय नांगौ। दतमाया थांनाय 17 बोसोराव एमबो गैया, बुंनो थाङोबा लकेन्द्रनाथ ब्रह्मआ किसु समनि थाखाय एम जादोंमोन, नाथाय डिप्राइभ जानानै थादों आरो जि दा 4 बोसोराव बिपिएफनि केन्डिडेट देरहालांबाय, नाथाय बे अपजिसनाव थानानै डिप्राइभ जाबाय, डेभेलपमेन्ट जायाखिसै। अथ'स' आङो बेवहाय देरहानो हायाखैबाबो, आङो सापागुरियाव देरहादोंबाबो दतमा ओनसोलनि थाखाय दिनै बे थुलुंगाफुरिनि थाखाय 5 कोटि थाखा आङो लाबोदोंमोन। दा जौगानायनि खामानि जागासिनो दं आरो चिफ मिनिस्टारा अलरेडि डिक्लेयार खालामबाय बे रायजिक समाधि जासिगोन थुलुंगाफुरिया। प्राय 50 कोटि 100 कोटि थाखानि डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट फैनो हागौ। लोगोसेनो आङो दिनै UN ब्रह्म कलेजाव दतमानि बेवहाय 1 कोटि थाखा हस्टेल आरो बिल्डिं कमप्लिट खालामनायनि थाखाय फैसा लाबोदोंमोन आरो दा गार्लस हस्टेल फैगासिनो दङ। सयेल कनजारभेसननि आन्दाराव बाहाय मोनब्रै मोनबासो स्किम फैबाय आरो WPTनि आन्दाराव 3सो लामा हाब्बाय बेवहाय। आं हजोंनिफ्रायबो नाहरबाय थादों, नाथाय खोथाया जाबाय मा बेनिख्रुइ 10 गुन बारायाव डेभेलपमेन्ट जानांगौ आरो बे जानो हायाखै। दिनै जुदि जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' जानानै इउपिपिएलखौ देरहाहोनानै इउपिपिएलनि जानो गोनां जे आरोबाव जे गोदान गभर्नमेन्ट जागोन 2025आव, बाहाय जोंनिबो MCLA बाहागो लाफानो हायोबा जौगानाया जेरैबो माने जों जेरैबो जौगासार जानो हायो।